हमको चाहिए, नहीं चाहिए। PS, हमको चाहिए। OPS, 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 OPS। जोङो दिनै 10 फेब्रुवारि 2023आव दुलाराय आसाम नाङैनो एनपिएसनि आन्डाराव जायफोर साख्रिआवला, बे गौथुमा, जोंनि गौथुमा सोमावसारदों, कर्मबिरत खालामदों। जोंनि मावनांगौ हाबानिफ्राय जों दिनै जानगाराव थादोंमोन। मेन थांखियानो जाहैबाय मा, जोंनि रिटायारमेन्टनि उनाव जायफ्राना एनपिएसनि आन्डाराव जायफोरा रिटायारमेन्ट मोनदों, बिथांमोना खोब दुखुनांथावै जिउ खुंनो गोनां जादों। सोरबाया 1000, सोरबाया 1500जों माने दान मोनफा सोलायनो गोनां जादों। दा बेयो जोंनि थाखाय खोब दुखु गोनां। जोंबो बेबायदिनो जाहैगोन मोनसे समाव रिटायारमेन्ट जायोबाथाय। ओंखायनो बेफोरबायदि खैफोदनिफ्राय जाहाथे जोंखौ उद्धार खालामो, बेनि थाखाय जोङो दिनै गोख्रोङै सोमावसारदों। आरो जोंनि सोमावसारनाया कन्टिनिउ सोलिगोन, जोंनि साननाया, जोंनि डिमान्डआ जाफुङागौ मानि। बे समाव आसामनि चिफ मिनिस्टारनि सायाव नोंथांमोना बुंनो सानो? मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि आसामाव जेसेबां मिसन लादों, बिथाङा खोब मोजाङै मावफुंदों। जों बिथांखौ सासे जाफुंसार चिफ मिनिस्टार हिसाबै सनमान होयो, मानिनानै सोलियो। आरो बिथांनि दासिम गोदान गोदान जेफोर हाबा मावनाय, बेफोर गासैबो खोब मोजां जादों। जों बिथांखौनो अरायसम जोंनि आसामनि सिएम हिसाबै आसा खालामो। नाथाय जों बुंनो थाङोबा आसामनि बेकबन, जोंनि मावनायजोंसो आसामनि गासै अफिस कासारिया सोलियो। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो जोंनि मावथिफोर दङ। दा बे मावथिफोरा एनपिएसनि आन्डाराव जायफ्रानाखि साख्रि मावदों, बिसोरनि पेन्सना ओरैबायदि माने मुगैथाव जाना दङ, मुगैजानाय जाना दङ जे बेजों न'खरा रिटायारमेन्टनि उनाव सोलिनो हाया। ओंखायनो अल्ड पेन्सन स्किमाव जेरै दङमोन, बेबायदिनो अल्ड पेन्सन स्किमखौ लागु खालामनानै जाहाथे जोंनि न'खरखौ रैखा खालामो, जोंनि जिउखौ रैखा खालामो, बेखौ जोङो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम हांख्रायो। আজি 10 ফেব্ৰুৱাৰী 2023 ইং চনত all Assam government NPS employees এছ'চিয়েশ্যনৰ আহ্বানক্ৰমে আজি আমি বাক্সা জিলাৰ চিমলাত ককলাবাৰী উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয় আৰু ককলাবাৰী গাৰ্লছ হাইস্কুলৰ আমি কৰ্মচাৰীসকলে কৰ্মবিৰতি অনুষ্ঠান আমি আজি ৰূপায়ণ কৰিছোঁ। আমাক বিশেষভাৱে 2005 চনৰ পিছত আমি সংস্থাপন গ্ৰহণ কৰা আমাৰ চৰকাৰী কৰ্মচাৰীসকলৰ ক্ষেত্ৰত যি পুৰণি পেঞ্চন নীতি, তাক বাহাল নাৰাখি পেলাই যি নতুন পেঞ্চন নীতি আমাৰ ওপৰত জাপি দিলে, ই আমাৰ বাবে, আমাৰ ভৱিষ্যতৰ বাবে অতি বিপদ কঢ়িয়াই আনিছে। আমাৰ ভৱিষ্যত এতিয়া সংকটপূৰ্ণ অৱস্থাত আহি পৰিছে। আমি ইমান বছৰ নিষ্ঠাৰে সেৱা আগবঢ়োৱাৰ পিছত আমি অৱসৰকালীন যেতিয়া কোনো ধৰণৰ বিশাল ধনৰাশিৰ আমি যিখিনি আমাৰ প্ৰয়োজনীয় ধনৰাশিখিনিৰ পৰা আমি বঞ্চিত হ'বলগীয়া হয়, তেতিয়া আমাৰ কিমানখিনি সমস্যাৰ সৃষ্টি হয়, এইটো হয়তো চৰকাৰে বুজি চোৱা নাই। আজিৰ তাৰিখত এই কৰ্মবিৰতিৰ জৰিয়তে আমি গোটেই সদৌ অসম ভিত্তিত আমি আমাৰ চৰকাৰক, আমাৰ মাননীয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া নেতৃত্বাধীন অসম চৰকাৰক জনাই দিব বিচাৰিছোঁ, যাতে অতি সোনকালে আমাৰ এই যি এনপিএছ কৰ্মচাৰীসকলক, তেওঁলোকক পুনৰবাৰ যি অ'ল্ড পেঞ্চন স্কীম, অ'পিএছ, এই ব্যৱস্থালৈ যাতে নিদিয়ে আৰু আমাৰ এই যি দীৰ্ঘকালীন নিষ্ঠাবান আমাৰ এই যি আমাৰ সেৱা, এই সেৱাক তেওঁলোকে এটা স্বীকৃতি প্ৰদান কৰে।